आगुनि गपुर आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सिगांनि लोगो आफादगिरि आरो बिनि उनाव बोसोनगिरि मानगोनां सुनिल ब्रह्म मोसाहारि बे बाबाया जोंनि गेजेरनिफ्राय मैया नि समाव रुंसारि जालांबाय। दा जोंनि गोसोआव जोबोद दुखु मोनदों जिहेतु जों बाबाखौ जोंनि धोरोमनि मावनां हाबाफारिफ्राव लोगो मोनबाय थादोंमोन, गोबां बोसोन होदोंमोन बाबाया। दा बे बोसोनफोरखौ जोङो उनाव मावलांनो हागोन ना हाया बेखौ जोंहा सन्देह दं। अब्लाबो जोङो बाबानि बोसोन बायदियैनो जोंनि जि धोरोमनि मावनां हाबाफारि बेखौ जों मावनो थाखाय सेस्था खालामगोन। दिनै जोंनि गेजेराव बेनो माने गोनां जोंनि धोरोमगुरु बाबामोनहा जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय। गिबियाव जोंनि बे लकडाउन समाव गुरु आफा जुगेश्वर ब्रह्म बे आफाया जोंखौ बे लकडाउन समाव नागारनानै थांनो गोनां जादों। दिनैबो जोंनि बे बोसोनगिरि मानगोनां सुनिल ब्रह्म मोसाहारि बे बाबाया जोंनि गेजेराव दिनै जानगारलांबाय। दा बेनो जों अरायबो बाबानि बोसोनजोंनो जों धोरोमनि बिथिङाव फटबजरा ओमफ्राय गामिया थुलसिजरा नाम बुङो। गफुर हालामाव माबायदि सफैनाय? गफुर हालामाव सिगांनि जोंनि काहिनिया बे समाव जोंहा हाया इसेल'खाय जोङो गेदेरा माबायाव गगामुगाव थांनानै हा नायदों। बे गगामुगाव हा नायनानै बे दैलाम जायगाखौ मोनहैदोंमोन, कफाथनि होननाय जायगायाव। ओमफ्राय बे कफाथनि जायगायाव हाखौ लानानै जोङो हाखौ मोनाखै रंजा बाजा बहाय रायजो जानो होननानै जों न'आव लुना थाबाय। ओमफ्राय बैसाग मास फैनाय लोगो लोगो दैयानो लोब लोबनानै खेथि मोनसेबो मोना। उफाय गैया जोङो। ओमफ्राय बे बोसोरावनो आङो फिट बोसोराव आङो खारबोफिनदों उदालगुरियाव। ओमफ्राय गेदेरखौ आङो बे कफाथनियाव गारबोनानै उदालगुरियाव खारबोनानै आङो ओजोंहाय सोनाबहा थांफिनबाय। गेदेरा बहायनो थाबाय गगामुगाव। ओमफ्राय जेथुनाखि बियो बे हाखौ फाननानै आंनो उदालगुरियाव फैसा हैनानै गावनि बे गान्धीराम सबिराम मोनजों बिसोर ज' दंमोन कफाथनियाव। बिसोर बहाय बे माबायाव करिडर खारबोदों बिसोरो हा गोदानाव। ओमफ्राय बहाय सबिराम देवानि हा खुलिनायाव बिसोर माने बे हा सिटखौ मोननाय जादों बिसोरो। ओमफ्राय तखन आङो बिनिफ्राय थांफिनदों कसुगावनिफ्रायसो बे सानसेखालि बियो आंखौ मायाव होनो बर' साहित्य सभा जादोंमोन क'क्राझाराव, बहाय आंखौ लोगो मोननानै लाबोफिनदों। खोनाबाय? दा बेवहायनो दा जोङो बहाय रायजो जानाया बिदा फंबाय। दा जिहेतु दिनै रुंसारि जालांनाय आयंनि फंबायना बिदा होनदोंमोन? आं फंबाय बेनो। बिदाया होनबा दिनै मैया जिहेतु रुंसारि जालांबाय, रुंसारि जानाय समसिम बेसेबां बोसोर जाखोमोन? बे 80 बोसोर बारबाय। ओरैनो थांना थानाय सम सिगांनिफ्राय हमनानै दिनैसिम मा बिबानाव मा आफादाव मा बायदि खामानि मावबोदोंमोन, बिबान लाबोदोंमोन बिनि सोमोन्दै? आं बिनि बिबानखौ मिथिला। जोङो धोरोमा बेलेग जाग्रोबायना। आङो खृष्टान हाबनानै दं दा। बे जाबाय ब्रह्म धर्म। दा